खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो जोबनो समाव बरना लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोनांथार भिडिअ लानानै फैदों दे। जोंहा अरुणोदय स्किमनि एप्लाइआ फैगोन अक्ट'बर मासनिफ्राय जानो थांगासिनो दङ दे। दा बेनिखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों जाहाथे नोंथांमोना बे अरुणोदय स्किमनि बागै मोजाङै डिटेल्सै मिथिनो हायो। नोंथांमोनाथ' गोबां मानसिफ्रा खोनाबाय जानांगौ बे अरुणोदय स्किमनि बागै, नाथायबा बांसिन मानसिफ्रानो दासिमबो बुजिनो हाया एबा मिथियाखै बे अरुणोदय स्किमखौ सोर बायदि मानसिया एप्लाइ खालामनो हायो। बे अरुणोदय स्किमखौ एप्लाइ खालामनो थाखाय जोंनि इलिजिबिलिटि क्राइटेरिया माबायदि जानांगौ बिनि बागै गोबां मानसियानो दासिमबो मिथिनो हाया दे। दा बेनिखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों जाहाथे नोंथांमोना गासिबो बे अरुणोदय स्किमनि बागै मोजाङै मिथिनो हायो। भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय था। आरो मोनसे खोथाबाव, जोङो दायो बे अरुणोदय स्किमनि गेजेरजों मास मोनसेयाव 1000 रांखौ मोननो हायो। नाथायबा फैबाय थानाय समनिफ्राय दाख्लैबावैसो जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा एनाउन्स खालामखादों फैबाय थानाय मासनिफ्राय नोंथांमोना 1250 थाखा मोननो हागोन। दा बेनिखायनो जोङो बे अरुणोदय स्किमखौ एप्लाइ खालामना लानाया जोबोद गाहाम आरो फैबाय थानाय अक्ट'बर मासावनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन, बेखौबो गासिबो मिथिखाबाय। नाथायबा आं बेहाय नोंथांमोननो खोन्थाहरनो सानदों सोरबादि मानसिया एप्लाइ खालामनो हागोन, माबोरै एप्लाइ खालामनांगौ, मा डकुमेन्ट्सखौ होनांगोन एप्लाइ खालामनाय समाव, बिनि बागै आं माखासे खोथाखौ नोंथांमोननो डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों। नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, जाहाथे नोंथांमोना जेब्ला बे अरुणोदय स्किमनि एप्लाइआ स्टार्ट जायो अब्लाबो नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन बे बड' जब निउसनि गेजेरजों। आरो आं माखासे नोंथांमोना गोनां स्किमनि बागै भिडिअ लाबोयो। नोंथांमोना सोरबाफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। दानिया आं नोंथांमोननो इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ एसे खोन्थाहरनो सानदों दे। सोरबादि मानसिया बे अरुणोदय स्किमखौ एप्लाइ खालामनो हायो बिनि बागै आं दायो खोन्थाहरनो सानदों। जायखिजाया बे हिन्जावसा मानसिफ्रासो एप्लाइ खालामनो हायो बे अरुणोदय स्किमखौ। नोंथांमोनाथ' बेखौ गासिबो मिथिखायो। न'खरसेयाव जायखिजाया सासेल' हिन्जावसा मानसिया बे अरुणोदय स्किमखौ एप्लाइ खालामनो हायो दे। न'खराव जेनेबा सानै साथाम थाबाबो नोंथांमोना सासेल' हिन्जावसा मानसिया बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो, बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबोनो जाबाय। नाथायबा बे हिन्जावसा मानसिया 18 बोसोरनि बारा जानाय जानांगोन दे। माने 18 बोसोरा बिथाङा 18 बोसोर जानाय जाथारनांगोन एप्लाइ खालामग्रा बिथाङा। बिनिफ्राय आरो माखासे दंबावो खोथा, जायफोर 18 बोसोरनि खम बिथाङाबो एप्लाइ खालामनो हागोन। बिनि बागै आं एसे उनाव खोन्थाहरगासिनो दङ। सोरबादि मानसिया 18 बोसोरनि खमावबो एप्लाइ खालामनो हागोन आं बेखौ नोंथांमोननो एसे उनाव खोन्थाहरगासिनो दङ। आं दायो नोंथांमोननो माखासे गोनां खोथाफोरखौल' खोन्थाहरग्रोनो सानदों। जेरै थार्ड ग्रेड बेनिफिसियारिस, सोरबादि मानसिया बे अरुणोदय स्किमखौ मोनगोननो, जायखिजाया आसामनि बियो पार्मानेन्ट रेसिडेन्ट थानाय जानांगोन, माने आसामनि बियो थागिबि जानांगोननो। बिनिफ्राय आरो बिथाङा दायो आसामावनो थानाय जानांगोननो। आरो बेजों लोगोसे न'खरनि एनुवेल इनकामा, माने न'खरनि बे इनकाम सार्टिफिकेटआव 2 लाखनि खम थानाय जानांगोन दे। माने न'खरनि इनकामा 2 लाखनि खम जानाय जानांगोननो, अब्लासो बे अरुणोदय स्किमखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेखौ गोसोआव लाबोनो जाबाय। नोंथांमोना माने एप्लाइ खालामनाय समाव न'खरनि माने फेमिलिनि इनकाम सार्टिफिकेटखौ होनो नांगोन। दा बेनिखायनो इनकाम सार्टिफिकेटआव जुदि 2 लाखनि खम दङबा एप्लाइ खालामनो हागोन, 2 लाखनि बारा दङबा नोंथांमोना बे अरुणोदय स्किमखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। बिनिफ्राय बेंक एकाउन्ट नांगोन दे। जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदों बे अरुणोदयखौ एप्लाइ खालामनायाव गावनिनो बेंक एकाउन्टखौ होनो नांगोन दे। मालायनिखौ नोंथांमोना होयोबा जानाय नङा। नोंनि नामफोरा मिलायनाय जानांगोन दे, बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। गावबागावनि बेंक एकाउन्ट नांगोन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय। दा बिनिफ्राय बे सोर एप्लाइ खालामनो हायो, सोर हिन्जावसाफोरा बे अरुणोदय स्किमखौ एप्लाइ खालामनो हायो आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरनो सानदों। जायफोर हेज उइद'स माने जायफोर माने दायो रान्दि जाबाय बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हायो। जायफोर डाइभर्स फिमेल, माने डाइभर्सखौथ' नोंथांमोना गासिबो मिथिखायो, आनमेरिड फिमेल जायफोर माने हाबा जायै हिन्जावसा बेफोर एप्लाइ खालामनो हायो। सेपारेटेड फिमेल जायफोर सेपारेट जाबाय बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो, न'खरनि फेमिलिजोंआनो जा जायखिजाया बिथांमोना जुदि हिन्जावसाया सेपारेट जाबायबा बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोननो हिन्जावसा मानसिया। आरो बेजों लोगोसे एनि स्पेसियेलि एबल्ड मेम्बार अफ द हाउस हल, माने जायखिजाया बिथाङा जेनेबा डिसेबिलिटि होननानै बेखौ बुंनो हायो दे। स्पेसियेलि एबल्ड मेम्बार माने डिसेबिलिटि केन्डिडेट बिथाङाबो बे माबानि अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन, बेखौ बेहाय होनदों। नाथायबा मोनसे खोथाबाव प्रायरिटिखौ होनाय जागोन ना, माने प्रिफारेन्सखौ होनाय जागोन ना। जायफोर गोरिब मानसि बिथांमोना बांसिन बेनि थाखाय खाबुखौ मोनसिननो हागोन, बेखौ बेहाय खोथाखौ होदों दे। नोंथांमोना बेखौ नायनो हागोन नै। दा बेखौथ' नोंथांमोना गासिबो मिथिनो हाबाय। जायफोर हाबा जायै हिन्जावसा, जायफोर फिसाय थैजानाय, जायफोर माने हौवाजों गारलायबाय माने डाइभर्स जाबाय, आरो जायफोर सेपारेट जाबाय न'खरनि फेमिलिजोंआनो जा बेयो आलादा जाबायबा, जेनेबा हौवाजोंनो आलादा जाबायबा बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन। आरो जायफोर माने
स्पेशली एबलिड मेम्बार माने बिथां जायफोर डिसेबिलिटि गोनां आरो देहायाव माबाफोर प्रब्लेम गोनां बिथांमोना बे माबानि थाखाय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिखाबाय जानांगौ बैसोनि खोथाखौबो खोन्थाखाबायमोन आङो हिनजावसाया बेसेबां बोसोरनि जानांगोन 18 बोसोर जाथारनाय जानांगोन नाथायबा माखासे कन्डिसनाव 18 बोसोरनि गाहायनियाबो एप्लाइ खालामनो हायो आरो न'खराव सानै सानथाम हिनजावसाफोर थाबाबो जायखिजाया न'खराव सासेल' हिनजावसाया एप्लाइ खालामनो हागोन दे बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दानिया फैदो सोरबादि मानसिया बे अरुणोदय स्किमखौ एप्लाइ खालामनो हाया आं बेखौ दानिया नोंथांमोननो डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों दै बे मोनसे गोनांथार खोथा जोंहा नोंथांमोना नैबे नायबानो जाबाय नै लास्टनिफ्राय आं खोन्थाबोनो सानदों दै हाउस हल्ड owning a refrigerator or washing machine or air condition जायफोरनि न'खराव रेफ्रिजारेटर दङबा एबा वाशिं मेशिन दङबा एबा एयार कन्डिशनार दङबा नोंथांमोना बे अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो मोननाय नङानो बेखौ बे खोन्थादों दै आरो जायफोर 4-व्हिलार माने जायफोर न'खराव माने साखा थोंब्रै गारि दङ बिथांमोनाबो बे अरुणोदय स्किमखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा आरो ट्रेक्टर गोनां न'खराबो बे अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा आरो 15 बिगानि बारा जुदि हा दङबाबो बे स्किमखौ एप्लाइ खालामनो हाया आरो न'खराव जुदि इनकाम सार्टिफिकेट माने टेक्स पेयारबा नोंथांमोना इनकाम टेक्सखौ होयोबा अब्लाबो नोंथांमोना बे अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा न'खराव जुदि डक्टर्स इन्जिनियार लयार्स चार्टार्ड एकाउन्टेन्ट्स आर्किटेक्ट्स एन्ड रेजिस्टार गभ कन्ट्रेक्टर्स दङबाबो नोंथांमोना बे अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा बेखौ बेहाय खोन्थाखादों दै आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थाहरगासिनो दङ आरो बेजों लोगोसे बे माखासे दंबावो नोंथांमोना बेखौ नायनो हागोन नै साख्रि मावनाय बेहाय दं आरो न'खराव जायखिजाया बेहाय एनि फिमेल मेम्बारा गैयाबा नोंथांमोना बे माबानि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा बेखौ बेहाय बुंदों आरो अरुणोदय स्किमखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा फर्मार एन्ड कारेन्ट मेम्बार अफ पार्लियामेन्ट मेम्बार अफ लेजिस्लेटिभ एसेम्बलि बेफोरो एप्लाइ खालामनो हानाय नङा पन्चायत राजफोरनि अर्बान लकेल बडिसफोरनि मेम्बार्सफोरा बे अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा बेखौ बेहाय बुंदों अल रेगुलार सार्भिं अर रिटायार्ड अफिसार एन्ड एमप्लयिज अफ सेन्ट्रेल स्टेट गभर्नमेन्ट मिनिस्टार बेफोरो अफिसफोरनिया एप्लाइ खालामनो हानाय नङा आरो माने जायफोर सिगाङाव साख्रिफोर मावखांनाय इमप्लयि बिथांमोना बे अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा आरो बेखौ बेहाय खोन्थादों दे नोंथांमोना बेखौ एसे मोजाङै फरायनानै नायबानो जाबाय बे बारा गोनांथि नङा अब्लाबो आं बेखौ नोंथांमोननो एसे जेसां हायो खोन्थाहरनो नाजाबाय जायफोर बिथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा बेखौ आं बेहाय एसेबाबो नोंथांमोननो खोन्थाहरबाय नोंथांमोना एसेबाबो बुजिदों जानांगौ दा बे जाहैबाय जोंहा एप्लाइ खालामनो हायै केन्डिडेट बिथांमोननि कन्डिशना दा बेहाय जोंहा डकुमेन्टसा मा नांगोन बेनो जाहैबाय जोंहा मेन खोथाया बे अरुणोदय स्किमनि एप्लाइ खालामनाय समाव जों डकुमेन्टसखौ मा होननांगोन डमिसाइल सार्टिफिकेट बेखौ होननांगोन दै पार्मानेन्ट रेसिडेन्ट अफ आसामनि मोनसे प्रुफ हिसाबै नोंथांमोना डमिसाइल सार्टिफिकेटखौ होनो नांगोन बेखौ नोंथांमोना कर्टआव थांनानै मोनो कर्टआव नोंथांमोना दिहुननानै लाबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना गावनि माबाखौ इनकाम सार्टिफिकेट न'खरनि फेमिलिनि नोंथाङा माने न'खरनि आरो जायखिजाया नोङो बबे न'खराव थायो जायखिजाया नोंथाङा गार्जेननि माबाखौ लाबोबानो जाबाय आरो इनकाम सार्टिफिकेटखौ नोंथांमोना होनो नांगोन बिनिफ्राय नोंथाङा गावनि बेंकनि डिटेल्सआ बेखौ नोंथांमोना होनो नांगोन बिनिफ्राय नोंथांमोना जुदि BPL कार्ड आरो पासपोर्ट साइज फट'ग्राफ बेफोरखौथ' नोंथांमोना होनांगोन BPL कार्ड नोंथांमोना बेखौबो होनांगोन दै न'खरनि BPL कार्ड दङबा नोंथांमोना बेखौबो होनांगोन मेन्डेटरि नङाबाबो जायखिजाया खोन्थाहरबाय आरो बे डकुमेन्टसफोरखौ नोंथांमोना गोसोआव लाखाबानो जाबाय आरो बेफोर डकुमेन्टसफोरखौ नोंथांमोना दिहुननानै लाखाबानो जाबाय मेन खोथायानो जाहैबाय जोंहा बे डकुमेन्टसा नोंनि बे इनकाम सार्टिफिकेट ओमफ्राय डमिसाइल सार्टिफिकेट बेफोरखौ नोंथांमोना गोख्रैनो दिहुननानै लाखानाया मोजां जागोन आरो दा बे जाहैबाय जोंहा माखासे डकुमेन्टसनि बेलायाव दानिया आं नोंथांमोननो खोन्थाहरनो जायफोर हिन्जावसा मानसि न'खराव सासेल' एप्लाइ खालामनो हायो बेखौथ' खोन्थाखाबाय नाथायबा बे हिन्जावसाया जेनेबा न'खराव सासेल' ओमफ्राय नाथायबा बिथांनि बैसोआ माबा जायाखै आरो 18 बोसोर जायाखै अब्ला बिथाङाबो एप्लाइ खालामनो हायो दै बेहाय माखासे खोन्थाहरखादों नैबे 3 नाम्बारखौ फरायना नायनो हागोन इन केस अफ ए हाउस हल्ड वेर इन द अनलि फिमेल इन द हाउस हल्ड जुदि न'खराव सासेल' हिन्जावसा मानसि दङ इज बिल' 18 बोसोरनि जायाखै नाथायबा बिथाङा इन डेट केस द नमिनेटेड मेल हेड माने जायखिजाया न'खरनि मेल हेड माने न'खरनि जायखिजाया हौवासा बिगोमाया जायखिजाया न'खरनि गेदेरा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय कनसिडार मोननो हागोननो नाथायबा माखासे एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ मिट खालामनो नांगोन बेखौ बेहाय खोन्थादों दै दा बेहाय नोंथांमोना एसेबाबो गासिबो मिथिनो हाबाय जानांगौ बे अरुणोदय स्किमनि बागै सोरबादि मानसिया एप्लाइ खालामनो हायो आं बेखौ खोन्थाहरबावनोसै 18 बोसोरा जाथारनांगोन नाथायबा माखासे कन्डिशननि थाखाय न'खराव जुदि सासेल' हिन्जावसा दङबा अब्लाबो बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन 18 बोसोरनि खमनियाबो नाथायबा माखासे कन्डिशनफोरखौ बेहाय मिथिनाया मोजां जागोन आंथ' नोंथांमोननो एसे खोन्थाहरखाबायानो एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ मिट खालामनाय जानांगोन बिनिफ्राय आनमेरिड फिमेल माने हाबा जायै हिन्जावसा बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बिनिफ्राय डाइभर्स जानाय हिन्जावसा बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बिनिफ्राय जायफोर
माने रान्दि जानाय हिन्जावसाफोर बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन। सेपारेट जानाय हिन्जावसाफोर बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे डिसेबिलिटि माने स्पेशेल एबिलिटि केन्डिडेट बिथांमोनाबो बे माबानि थाखाय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। फैसाखौ नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन? फैबाय थानाय दायोथ' जोंहा 1000खौनो मोनो, नाथायबा फैबाय थानाय समनिफ्राय नोंथांमोना 1250 थाखा मोननो हागोन दै मास मोनसेयाव। दा बिनिखायनो नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो नाजाबायनो जाबाय। जोंहा माने दाख्लैबावसो खोथा होखादों जोंहा चिफ मिनिस्टारा फैबाय थानाय मासनिफ्राय बे अरुण'दय स्किमनि गोदान एप्लाइ खालामनाय जागासिनो दं होननानै। जायफोर बिथांमोना फैसा मोनबाय थायो दायो बिथांमोना एप्लाइ खालामनांगौनि गोनांथि गैया दै, बिथांमोना सिगां एप्लाइ खालामनायानो जागोन। ओमफ्राय जायफोर सिगाङाव एप्लाइ खालामाखै बिथांमोना स्किमनि बागै मोजाङै मिथियाखैमोन बिथांमोना दायो बे भिडिअ'नि गेजेरजों एसेबाबो हमनो हाबाय जानांगौ। नोंथांमोना जायखिजाया डकुमेन्ट्सफोरखौ रेडि खालामना दोनबानो जाबाय। एप्लाइआ अनलाइनबो जानो हागौ, नङाबा अफलाइनानो सिगाङावथ' अफलाइनसो जादोंमोन नालाय एबारावबो अफलाइन जानो हागौ बादि। जायखिजाया जेब्ला एप्लाइआ जागोन अब्ला नोंथांमोना भिडिअ बानायनानै खोन्थाहरगोन अनलाइन जायो ना अफलाइन जायो बेखौ नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों आपडेटखौ मोननो हागोन। दा बेखिनियानोमोन। माबाफोर सोंनांगौ दङबा बे स्किमनि बागैनो नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। आं नोंथांमोना रिप्लाइ होनो नाजागोन। बे भिडिअखौ जेसेबां हायो नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय। दा बेखिनियानोमोन। गोजोन्थों।